लोगोफोर नै ना लेस्रा आरोना लेस्रा ओमफ्राय बेखौ जोंहा बै आनै दङ आरोना ओमफ्राय आनैखौ सिगिगोन आरोना ओमफ्राय मा खालामनोसै आरोना ओमफ्राय बेखौ गोरनाथिं होनो हागोन गिख्रुंना बायो आनैखौ ओमफ्राय फ्रां खालामनो नागिरदों आरोना नै नायबाय था ओइ ओइखौ आनैखौ सिगिनो ओमफ्राय नोङो मबाइलखौ ओरै लाना होबाय थादे ओमफ्राय आङो सिरि सिरि होगोन दा ओइथिं भिडिअ खालाम जानो मा दानो थांगोन आसा बानाला दाउदिदो अनला जा नै जोंहा मुला मैगंनि बिबार खागासिनो दङ आइया नै बिबारा जा बारस्रावजोबना दङ आरोना बेखौ फाननो लांगोन ओमफ्रायो अनलाबो जागोन आरोना अनला खारै जा टेस्टि गोथाव जाखायो जा बारफबजोब्बाय आरोना दाखालिथ' जि बारफबजोबनायमोन माखासेखौ नै हाखांजोब्बाय ओमफ्राय बैथिं बाजैमोन दङ आनैमोन दङ आरोना इसोरबो हादोंमोन स' हाबाबो जोबनो रोङाखै आरोना नै जोंहा आइया हागासिनो दङ जोंहानि आरोना नैबिथिं बाबाया कपि हागासिनो दङ कपिखौबो लांगोन स' खागासिनो दं आरोना बेखिनियानो ओमफ्राय नै बिबारखौबो लांगोन फानहैगोनबो न'आवबो जागोन आनैमोनाबो न'आव जानो लांगोन स' जानो लांथ'थ' दसे हानाबो होदो आरोना आनैमोनहा नै साहा लोंगासिनो दङ इथिं इलाय आइया हागासिनो दङ मैनामुबो दङ नै इथिं गासिबो नै दुन्दिया जा गुबुं गायखादो बाबाया जोंहा जि गुबुंखा ओमफ्राय फानगोन आरोना इखौ ओमफ्राय नैथिंबो दङ नैथिंबो नै बिदि खालामनाङा हामा जागोन नैया हाखांबाय नैया मुथा मुथा खानानै दोनबाय बिथिं आनैमोना बाजैमोना मुथा मुथा खानानै दोनबाय बिबारखौ ओमफ्राय नै आनै बेलासिनि गेरखाखो माबायदि जाब्रा नोंलाय खै मुथा खाखो हिसाब गैया बहुत मुथा হইছে হিসাব কৰা নাই আৰু ডাঙৰ হৈছে কিমান ডাঙৰ হৈছে এক মুঠাত কিমান হ'ব আধা কেজি হ'ব আৰু আধা কেজি এক মুঠাত কিমান দাম 10 টাকা বিক্ৰী কৰিবা নেকি আপুনি বিক্ৰী কৰিবা নেকি বিক্ৰী কৰিব তো আৰু ক'ত বিক্ৰী কৰিব কি বাজাৰত গিৰা বজাৰত আৰু বেলেগ বাজাৰত নাই নেকি নাই আছে তো শুক্ৰবাৰ আছে শুক্ৰবাৰ কোন বাজাৰ হয় লালপুৰ সব মিয়া মানুহ আছে যে মিয়া মানুহ থাকে লৈ যাব আৰু শনিবাৰ লৈ যাব দেওবাৰ লৈ যাব সোমবাৰ লৈ যাব সব বাজাৰত লৈ যাব নেকি বজাৰতে লৈ যাম কি লগত লৈ যাব ঠেলা লগত কি ঠেলা লগত টমটম গাড়ী আজিকালি ঠেলা লৈ যায় নেকি লৈ যায় তো টমটম গাড়ী নিব টমটম বেটাৰ গাড়ী কি কৈছে টমটম গাড়ী नै बाबा साहा गाइखेर साहा लोंगासिनो दङ मानि आरो लोंदो मा नायबाय थाखो लोंदो नोंबो हाना लाबोबाय हा नै गाइखेर खुरियावनो लोंगासिनो दोङो